बिथां बर'आ गारि गोदानखौ बिबारनि माला गानहोबाय रायजो राजा नोंथांमोन गाइसमोन बिदा गोदोरखौ बा बिथाङा हमनानै फुथारसिगोन दा अ एनजि मोजां थियेटारनि एक्ट्रेसा माखौ फुथारनांगोन होनदो लागाव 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 खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन नोंथांखौ बयखौबो जोंहानि न'आव थानानै जोंहा गावदांनि चेनेलाव बरायनाय बावहरबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै माने बिसिकर्मा नालाय बिनिखायनो गंफ्रोमबो गारिखौ जोंहा साफा खालामबाय आरोना गुबुना जेरै खालामो थ' गेजेरा जोंना गारि गोदानखौ सुगासिनो दाख्लैसो लानाय आं आरो कारखौ सुगासिनो ओमफ्राय नायलांबाय थादों लोगोफोर भिडिअ'आ माबायदि जायो मिथिला मोनसे स्पेसियेलानो जागोन मानो होनना बुङोब्ला दिनै बहुत माने प्रग्राम ओरै मोनसे बिभाग लादों आरोना थ' नायलांबाय थादों लोगोफोर भिडिअ'खौ जोबजासिम अननानै जायफ्रा मोजां मोनदों अननानै लाइक खालामदो बेसेबा गोबावनि उनाव फैनाय जायो लोगोफोर न'आवथ' न'आ ओरैबायदि मैला जानानै थायो मैलाखौ बुस्रानो जोंहा बिब्ला ओमफ्राय जोंहा मायुखौ थोनबाय आरोना ओमफ्राय गावदाङाथ' हायानो थ' बिसोरनो लोगो नांनानै मोजाङै बेसेबा गोबावनि उनाव मंगलबार बाजारावहाय थ' लोगोफोरजों गिबियाव बेदराव फैखाबाय आरोना मानो होनना बुङोब्ला बेदरानो जोबखाबायानो मोनसे थुख्रासोल'सो दङ थ' बेयाव फैग्रोनानै जोङो बे बेदरखौ लाग्रोबाय आरोना गोलोमजोब्बाय जोंनियानि मना लाग्राया अयथासार सान्दुंखा साहा लोंनि जोंनियाव बाजाराव गोथाव जायो बाजारनि साया सिखारिफोरा जोंनिया हांसो जानाय जागोन दिनै जाहाजखौसो जागोन नामा दिनै रायजोफोर मोजां थियेटारनि एक्ट्रेसा माखौ फुथारनांगोन होनदो बेखौ जाया मानैखौबो माबा ओइ मानैयाबो मांसे मानैयाबो ओइथिं गैया आं लाखालायालै बिराद जायो नै जोंनिया फादारा लहा लहिनिसो खामानि मावो नालाय थ' बिनि थाखायनो बिथाङा दिनै बिश्वकर्माखौ फालिनो सानबाय आरोना बिथाङा जोंनिया बाबाया चाइनानिफ्राय हांख्रायना लाबोनाय बिथांखौ मोजां खिथिफैलायो बिमा मानै आरो मासेयालाय खाथियाव दंमोनथ' बेसेबांमानि थिफायलायगोन दा बे खाथि फालाया उरजानाय हाय उरजायनाया माबा माथाम फुथारनाय जागोन माथाम बारा गोथौ नङा ना बिथाङा टाइटानिकखौ बोखांनो थांगासिनो हांसो मासे फुथारनायानो जायाखै माथाम दंबावसो बिथांखौ जोङो चाइनानिफ्राय हांख्रायना लाबोखानाय सार्टिफिकेट मोननाय बिथाङा ओइ गाइस बिश्वकर्मानि सुना दोननो होदोंमोन आङो सरायथिंबायसो हाबसोमजोब्बाय लागाव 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 ओइ नांगोन नांगोन
Parde. Oh, ini mana? Ini masih. Lai carimu ke suftar mana? Suftar kan mana? Ridem bidani be. Suftarnya sih kan? Lawan tiap tak ada logofer angge be rina joking se. Dengan biaya. Lai cari binanau. Nebe masih ya. Amprai nebe tongsring bifong binanau. Guys man, ini bida gedar ke ba, bida homnan putar sih ginda. Oh, ENG. Beberapa sepas katar mana jingnya. Saya nani perbiauri nemen pakai bitanga. Setelah ya pun kalam tapi ko lagao. DJ. Komandan ya ke? Syukur mani, bibar malah baik guys men. Sang cute nude naide, ekdom dunian merde, osake. Ngapain di nude guys men, komen kalam desi. Ika sini ke kada nama, rinci nado, rinci lagoye. Sini wel kabagila. Senadeng. Wah. Bibar nih malam. Teng lagi lah, anyo. Bos. Hah? Hah? Lawas terus. Saya deh. Bitang borwa gari gedang ke bibarni mana gan hobai raja nongtangmon lah Dari suaranya ya. तो लोगोफोर रायजो नोंथांमोन जोंहा माने बावखांबाय खुलुमखांबाय गारि सारि गासैखौबो बेनिफ्राय
गाव दाबोनि हायाबाबो खस्थ' देहा बेना गुवाहाटि सेन्टारा बारा मोजां नङा गाज्रि जादों बेना सेन्टारा थ' बेनो दायो बोथोराबो ओरैबायदि ब्रां ब्रां दिनै एकदम सान्दुंआ नै मोदान आयना बायदि जालायलांदों माने ओरैबायदि सान्दुं गोसा थ' मा मा संदों मा मा मादों नोंथांमोना देखायलांबाय थानोसै नामा बुङो रायजो राजा थौदो बिदिब्ला गोदागिरि बिथाङा जोंनिया लादेन भाई ना मोनसे बुस्थु बायो बे बिगुर माबा गावनाय बाखाया आरो हांसोनिखो रांखाया दाउनिबो मायो इन्ट्रेस्ट नांगोन बिथाङा एकदम बिबुबो गारा आरोना बियो बांसिन भिटामिन लागाव मा बानायगोन अनला हा खुमब्रा अनला हांसो नामा हांसोआ फ्रायसो दांनाय ओइ मा What? दैबायनो मायावसो लानो ओंखारदोंमोन जाथिसै होनबालाय जा हो फुथार जोंनिया माइयावना र' फेमिलि फट' साफायनि जोङो दाहाय साब्रैल'सो दोङो मानो होनबा गोबाङा बिराद जायगा बेस्थ' जानानै दङ सोरबाबा खामानि मावनाय दे लागाव केमेरामेन सोर बिलिफां थ' रायजो राजा नोंथांमोना बे गोमो पेकेट दिहुननायाव मा दोङो सानदों जानो हागौ नोंथांमोना थ' आं नोंथांमोननो खोन्थानानै होनोसै थ' बेयो माने सिङाव सला दंजोबो आरोना गासैबो बेनिफ्राय सलाया गासैबो बेसेबा बुरजाखा थ' बाथ्राया जाहैबाय माने जोंहा फादारा मिस्ट्रि नालाय हेड मिस्ट्रि आरो थ' हेड मिस्ट्रिबा बेहा माने लेबार लांनो गोनां जायो नालाय लेबारा मेरला जायो 15 जन 20 जन 12 जन बेफोरबायदि जायो आरो दा ओमफ्राय दिनै बिश्वकर्मानि बयनोबो गांसे गिफ्ट होगोन थारमाने बे ओमफ्राय इयाव नाम लिरनाय दंखायो आङो नामखौ नागिरगासिनो दायो जागायनोसै जोंहा सपननिफ्राय ना नै सपन सारेगा मामोन साननो नायदो लिंहरदो दे Kita lemah karang barang leh, berhe, boria berhe, ekdom. Kelung. Saat ni sini nona dora kedan jasikin bitanga. थ' बेफोरबायदिनो मान बावबाय आरोना जेरै बिश्वकर्माया नायलांबाय थादो लोगोफोर दा आरो जानाय लोंनाय दोङोसो लोगोफोर थ' लोगोफोर मिस्ट्रिफोरनो जाहोनो गोनाङा बेनो आरोना बेदरा ओमफ्राय सारायाव माबायाव लांबाय दायो लोगोफोर बे बोसोराव माने बिश्वकर्माया मंगलबारावसो गोलैबाय आरोना थ' बाथ्राया जाहैबाय जोंहा गावदाङा केसारि जाबाय आं दालिजोंसो जाबाय ओमफ्राय बेदर थाबाबो जायासै आरोना बेदरा हांसो माथाम अमा बेदर सेरब्रै दाउ मासे ना 1 केजि आरोना जानो लुबैदोंमोन बेसेबा ओंखामानो हाबा जादों जेबो गैया नालाय दायो बयबो ओंखाम जाखांनानै स्र' जिरायबाय आरोना सिस्लायाव गाहाम हामा सावरायलायबाय बिनि उनाव माने गावबा गाव बिदाय लाबाय आरोना आलासिबो दंफैयो ओमफ्राय नै आदै जानाय आयं जानाय खुलुमबाय आरोना हाबाखौथ' मोनजाथोलै